जोमैनि गेजेर गेजेर अखोरां सायाव। खुलुमबाय, गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। बे समावहाय सिंगापुरनिफ्राय पाप्पु निउ गिनि, मोनसे आइलेण्ड, मोनसे देश, बेयाव थांनाय समाव बानायनाय। बियो रिजिनाया थांदोंमोन। अख्रां सानिफ्राय बियो भिडिअ बानायनानै आंनो हरदों। बेसेबां समायना, जोमैनि सायाव बिरो एर'प्लेना। गाहायाव जोमै, जोमैया जि थुलाफोर बायदि गोजों गोजों। एर'प्लेनाबो जि समायना बिरखादों, लासै नुदों नुनाया, खिन्थु 300-400नि स्पिडआव खारबाय थादों बियो। बे समावहाय दोम दिदोम दलद थानाय बायदिसो नुदों आरो बिराद समायना, गोसोखौ गोजोननाय मोनदों नुनानै।